आं दिनै फागोला आं दिनै फागोला आंनि मुङा मुसुखा Rupali, come on! Show! Saya yang kena sepuluh kedua. समायना बे बुहुम बिखायाव सोरजिगिरिनि गांसे लेखा बिलाइयाव गासिबो समायना बे बुहुम बिखायाव सोरजिगिरिनि गांसे लेखा बिलाइ सुजुगोन लिरलांगोन गोथार अननायनि सैथो जारिमिन La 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 la. Ang dinay fagola, angni munga musuka. Kasih. Akhir kau nak raja bersuara kasih everybody. दुखु दाहा बावगारनानै दङ नोंखौ आंजों लोगोआव दुखु दाहा बावगारनानै दोनगोन नोंखौ आंजों लोगोआव आं दिनै फागोला आंनि मुङा मुसुखा nâng angni kha Rupali Simba Gazan Hall. Thank you so much. Thank you Ada Angzen duet kon panaini thakai. Thank you. Konse akhai khopnago binanon thake gasiba joino. Konse Ada ni thakai akhai khopnago de boiba. Thank you. Ang buंबावगोन खनसेबाव बिथाङा खम समनि गेजेराव सारा जोंनि बर'नि गेजेराव बिथाङा दा मुं लागासिनो खनसे आखाइ खबनांगौ बिथांखौ मोजाङै न'आव मोनहैनो हाथों आरो माबाफोर दंबावो नामा अपडेट थ' गैला जाबाय जाथ'सिगोन अके थेंक इउ सो माच
खन्थाइया मोजाङै बिदाय होनांगौ बिनानावखौ खनसे आखाइ खबनांगौ गासिबो जयैनो थेंक इउ सो माच थेंक इउ भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों